आसाम पुलिसखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो गुगोलाव स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बुनांगोन नङाबा जों आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट बुबाबो डाइरेक्ट फैखागोन अब्ला बेबायदि फैनायनि उनाव नैबे स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड बेयाव सेरदो बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैबाय दा जोङो नैबेयाव अनलाइन एप्लिकेसन पर्टेल बेयाव सेरनानै जोङो एप्लाइ खालामनायनि साइडआव थांनोसै बे सेरखांनायनि उनावहाय जोंनाव बेबायदि लगिन खालामनायनि इन्टारफेस फैबाय जों बेयाव लगिन खालामनांसिगोन आं सिगाङावनो रेजिस्टार खालामनानै लाखादों दा बेयाव रिक्रुटमेन्ट आइडि बुनांगोन रिक्रुटमेन्ट आइडिखौ बेयाव बुदो ओमफ्राय नोंथाङा रेजिस्टार खालामनायाव होनाय मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो उनाव डेट अफ बार्थ बेनि उनावहाय नैबे लगिनाव बुबानो बे फर्मा गेवनानै फैसिगोन आरो अब्ला फैदो जोङो लगिन खालामसै जोङो रिक्रुटमेन्ट आइडि मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ फिलआप खालामखांबाय बेनि उनावहाय जोङो नैबे लगिनाव बुदो लगिनाव बुबा नोंथांनि फर्मा गेवनानै फैबाय बेयाव जोंना फट' सिगनेचार नेम फैबाय ओमफ्राय क्वालिफिकेसन फैबाय ओमफ्राय नोंनि डिटेल्सआ फैजोब्बाय दा बेयाव जोंना एडभार्टाइज जोंना एप्लाइ खालामनांगौआ दङ बेयाव एक नम्बराव दङ एसआइ साब इन्सपेक्टरनि ओमफ्राय 2 नम्बराव दङ कनस्टेबल एबि इउबिनि ओमफ्राय 3 आवबो दङ बेबो कनस्टेबलनि ओमफ्राय 4 आव दङ बे कामान्ड' बे आरोखि साब इन्सपेक्टर कामान्ड' रिक्रुटमेन्ट फर मेल फेमेल पस्ट अफ साब इन्सपेक्टरनि बेबो निउलि क्रिएटेड रिक्रुटमेन्ट दा बेबायदि जोंना फैबाय दा बेयाव जोंहा बबेखौ एप्लाइ खालामो नोंथाङा नैबे राइट साइडआव एप्लाइ लिरनाय दङ बेखौ नोंथाङा थुनानै एप्लाइ खालामबानो जागोन आरो अब्ला फैदों आङो साब इन्सपेक्टरखौ एप्लाइ खालामगोन बेनिखायनो आङो साब इन्सपेक्टराव थुनानै आङो एप्लाइ खालामसै अब्ला फैदों आं गिबियावनो नैबेखौ एप्लाइ खालामसै रिक्रुटमेन्ट अफ 306 पस्ट अफ साब इन्सपेक्टर आनआर्म ब्रान्च इन आसाम पुलिस बेखौ होमबा नैबे एप्लाइ बटनाव थुना होदो एप्लाइ बटनाव थुखांनायनि उनावहाय बेबायदि प्रसेस फैबाय बेबायदि बेयाव लिरदों नै कुइसनारिस दङ बेयाव नै डु इउ हेभ एनसिसि सार्टिफिकेट आंनावथ' गैया न' एन्ड डु इउ हेभ स्पर्ट सार्टिफिकेट आंनाव स्पर्ट सार्टिफिकेटबो गैया ओंखायनो न' जायफोरनाव दङ नै बेयाव एस होदो एस होनानै ओमफ्राय मा खालामनांगोन स्पर्ट्सनि सार्टिफिकेटनि नामखौ बेयाव मा चुज खालामदो चुज खालामनानै नैबेयाव आपलड बटनाव आपलड होदो आरोखि आपलड होनांगोन दंबा दा आंनाव गैया नालाय आं बेयाव न' ओमफ्राय आपलड होयोब्ला डकुमेन्टनि साइजआ मा फरमेटआ जेपिइजि नङाबा जेपिजि नङाबा पिएनजि जानांगोन मेक्सिमाम 300 केबि जानांगोन आरोखि 300 केबिनि गोजौआव जानो मोननाय नङा दा आंनाव गैया नालाय आं बेयाव न' होनसै दा नेक्स्टआव होनबावदों डु इउ हेभ हम गार्ड सार्टिफिकेट दाना हम गार्ड सार्टिफिकेट दंना गैया बेखौबो सोंदों दंबा एस होदो आरो सार्टिफिकेटखौ बेयाव बासिनानै आपलड खालामदो बेनाबो साइजआ 300 केबि मेक्सिमाम दा आंना गैया नालाय आं न' अपसनाव होबाय बेनि उनावहाय आङो सेभ एन्ड प्रसिडआव होबाय नेक्स्ट स्टेपाव फैसिगोन नेक्स्ट स्टेपाव बेहाय पस्टनि नेम सेलेक्सन खालामनांगौ आङो साब इन्सपेक्टर आर्म ब्रान्चखौ बासिदों होमबा बे थाखाबाय सेलेक्टेड जाखाबाय बिनि उनाव नैबेहाय सेभ एन्ड प्रसिडआव थुनांसिगोन सेभ एन्ड प्रसिड थुबाय बिनि उनावहाय प्रिफारेन्स बासिनाय फैबाय नै पस्ट प्रिफारेन्स फर रिक्रुटमेन्ट अफ 306 पस्ट अफ साब इन्सपेक्टर आनआर्म ब्रान्च इन आसाम पुलिस बे प्रिफारेन्स 1 आव बेयाव बासिनांगोन प्लिज क्लिक अन रिसेट बटन इफ पोस्ट डाज नट शो आप प्रपारलि बेयाव सेलेक्टआव बासिदो नै साब इन्सपेक्टर बेयाव होबाय बेनि उनावहाय सेभ एन्ड प्रसिड बेयाव होदो होखांनायनि उनावहाय बेहाय जोंहा नेक्स्ट स्टेपाव फैबाय डकुमेन्ट आपलड खालामनाय जोंना सिगाङाव नैबेयाव जोंना पिआरसिसो होनाय दंमोन पिआरसि थानायनि थाखायनो गोबां केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हाथ'नाय जायाखैमोन आरोखि दा जोंना आपडेट खालामनानै होबाय बेयाव पिआरसिनि जायगायाव दा जोंहा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट होबाय होमबा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटखौ जों बेयाव आपलड खालामनांगोन आरोखि जायफोरना इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट गैया बिथांमोना अनलाइन बानायनानै लानो हागोन सानसेयावनो एबा 10 मिनिटनि गेजेरावनो अब्ला नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामाखैबा एप्लाइ खालामनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव आं भिडिअ लिंक होनाय दङ बेखौ नायनानै
एप्लाइ खालामनो हागोन आरो अब्ला फैदो जोङो बेयाव मा मा सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगौ गिबियावनो कास्ट सार्टिफिकेट बे आपल'ड होनांगोन साइजआ बेनाबो फरमेटआ JPG 300 KB मेक्सिमाम बिनि उनाव एज प्रुफ होनांगोन एज प्रुफआव मेट्रिकनि एडमिटखौ होबानो जागोन 300 KB बिनि उनाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेबो 300 KB मेक्सिमाम बिनि उनाव फट' 450 KB एन्ड सिगनेचार होनांगोन 100 KB बेखौ जोङो आपल'ड खालामलांसै फारि फारि गिबियाव जोङो मा कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामग्रोनोसै आपल'ड खालामनो थाखाय नैबे आपल'ड बटनाव सेरदो बिनि उनावहाय कास्ट सार्टिफिकेट आंना दङ बेखौ बासिदो कास्ट सार्टिफिकेटआ नैबे कास्ट सार्टिफिकेट आपल'ड नाव आपल'ड साक्सेस नैबेयाव नायनोबो हाबाय पिउआव नायबा नुगोन जोङो क्लिक टु 100 ms बे जाबाय बिनि उनावहाय फैगोन एज प्रुफआव आङो एडमिटखौ होनोसै मेट्रिकनि एडमिट नैबे मेट्रिकनि एडमिटखौ आपल'ड बेबो साक्सेस बेखौबो नायफिननो हायो बिनि उनाव जोंना PRC नि जायगायाव फैबाय दा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बेखौबो आपल'ड खालामसै आपल'ड इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नैबे बेखौबो आपल'ड बेबो आपल'ड जाबाय बिनि उनाव दाना फट'आ जोंना वाइट बेकग्राउन्डआव जानांगोन नङाबा एकदम लाइटलि जायखिजाया बेकग्राउन्डआव जानांगोन दा जोङो आपल'डआव होनोसै बेखौबो फट'आ आंना नैबे आपल'ड साक्सेस सिगनेचाराबो जाबाय आपल'ड साक्सेस आं डकुमेन्ट आपल'डआ साक्सेस जाजोब्बाय खनसे नायफिननोसै डकुमेन्टआ आपल'ड जाजोब्बाय बिनि उनाव गाहायाव फैबाय बे पार्सनेल इनफरमेसन दाना पार्सनेल इनफरमेसनाव नेम फादार्स नेम इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार जेन्डार केटागरि बिसोर फिलआप गोजाखा नेसनेलिटिखौल' सायख'नांगोन इण्डियान बिनि उनावहाय रिलिजियन हिन्दु बा जायखिजाया नोंथाङा मा रिलिजनाव दं बेखौ होबाय हिन्दुजिम आंना उनाव इमेल एड्रेस दंबा इमेल एड्रेस होबाय इमेल एड्रेस बे अपसनेल होआबाबो जायो थेवबो होनसै DRB subject@gmail.com उनाव एडिशनेल कन्टेक्ट नाम्बार दंबा होबाय एडिशनेल कन्टेक्ट नाम्बार होलायबा बिनि उनावहाय नेक्स्टआव फैबाय कन्टेक्ट इनफरमेसन बे नोंथांनि फुल एड्रेसखौ बेयाव होनांसिगोन आरो अब्ला फैदो जोङो एड्रेसखौ होनोसै एड्रेसखौ होबाय पारमानेन्ट एड्रेस बेयो भिलेज नेलिबारि नाव कारेसपन्डेन्ट एड्रेस पारमानेन्ट एड्रेस सेम कारेसपन्डेन्ट एड्रेसआबो आंना पारमानेन्ट एड्रेसजों सेम बेनिखायनो नैबेयाव टिक मार्क होबाय बिदि पुलिस स्टेसना जोंना मा धालिगाव गोग्लैयो पिन नाम्बार नांगौ पिन नाम्बार 7 पिन नाम्बार होबाय उनाव एखे नालाय बे कारेसपन्डिं एड्रेसा पारमानेन्ट एड्रेसा आंना एखे जाजोब्बाय बिनि उनावहाय जोङो 7 प्रसेसआव होदो बे फैबाय बिनि उनावहाय दाना academic details for the post of recruitment of 306 post of sub inspector academic detailsखौ होनांसिगोन बेयाव क्लास 10 नि डिटेल्स होनांगोन 12 नि डिटेल्स होनांगोन ओमफ्राय ग्रेजुवेटनि डिटेल्स होनांगोन ओमफ्राय एडिशनेल क्वालिफिकेसन दंबा एडिशनेल क्वालिफिकेसनखौबो बेयाव होनो हागोन आरो होमबा आङो फारि फारि गासैखौबो होलांजोबसै डकुमेन्टखौ आपल'ड खालामखांजोबनायनि उनावहाय जोङो 7 रिभिउसआव होदो
बेनि उनावहाय बेबायदि फैबाय प्रिभिउ फर रिक्रुटमेन्ट अफ 306 पोस्ट अफ सब इन्सपेक्टर अन आर्म ब्रान्च आसाम पुलिस फैबाय। गासिबो नायनायाव गासिबो थिगानो दङ। खनसे चेक खालामनानै नायदो माबाफोर मिस्टेक जादों नामा। चेक खालामजोबखांनायनि उनावहाय जों नैबे कनफार्माव होदो। आर इउ सियर कनफार्म। होमबा आंना बेयो एप्लाइ खालामनाय जाबाय। फार्स्ट एप्लाइ खालामनाय जाबाय डाउनलड एक्न'लेजमेन्ट फर्म, बेखौ जों डाउनलड खालामनानै लादो। बे डाउनलड जाबाय। गुबुन माखासे पस्टखौबो बेबायदिनो खालामदो नोंथांमोना। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों।